मासबाद पुलिसा सिग्रोमनानै 286 केजि गांजा बोखांदों। उदालगुरि जिल्लानि मासबाद पुलिसा थांनाय हराव सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गांजा बोखांनो हायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला मोनसे जर'खा सुलुंनि बिथायाव मासबाद पुलिस थानानि एसआई कुशल चन्द्रनाथ, लालपानी पुलिस थानानि आईसी प्रणब बरुवा, एसआई चित्रनील दासनि दैदेननाय मोनसे पुलिस हान्जाया थांनाय हराव आसाम अरुणाचल प्रदेश सिमना ओनसोलनि निजोरा सेन्टारनि खाथियाव थानाय हाग्रायाव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। पुलिसनि बे सिग्रोमनाय हाबाफारियाव हाग्रा गेजेराव दोनखोमानाय गासै 286 किल'ग्राम गांजा बोखांनो हायो। उनाव बोखांनो हानाय गांजाखौ मासबाद पुलिस थानासिम लाना थाङो। बे जाथायनि सोमोन्दै मासबाद पुलिसा 44/24 नम्बराव मोनसे केस थिसननानै नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायजेनदों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बोखांनो हानाय गांजानि बेसेना हारिमायारि हाथायाव गासै 1,43 लाख रां जागोन होननानै पुलिसा मिथिहोदों।